गोदान बोसोर माने गोदान बोसोर हाबग्रोमोना दमासिनि सिगां जोंनि गसाइगाव ओनसोलाव स्पेशली मोनसे गिदिर माने गिफ्ट बाम्पारफोर बायदि जों होनो थांगासिनो दङ 10,000 हा गैजायै न'खरफोरनो हा होनो थांगासिनो दङ जोङो बेयाव बांसिनानो जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफोर दङ लोगोसे आदिबासि माहारिनिबो दङ गुबुन गुबुन माहारिनि थाखाय जोङो 10,000 सुबुंफोरनो हा होनो थांगासिनो दं लोगोसेयै जोंहा दमासिनि सिगांनो जोंनि थांनाय बोसोरथामाव गासै 1 लाख न'खरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ गासैहाय दासिम 86,000 न'खरफोरनो जोङो हा होखांबाय दा नैबे 10,000 होबा 96,000 जाबाय आरो 4,000 जोङो चिरां बाक्सा उदालगुरि बेयावहाय जोङो मोनबा जिल्लायावहाय गासै 1 लाख न'खरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामसिगोन दमासिनि सिगांनो बेनि अनगायैबो गोदान बोसोराव रायजोफोरनो गोदान खौरां मोजां मोनसे गुड निउस जोङो जानुवारिनि गेजेरावनो 6,000 गावसुंथा हान्जानो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ जों होनो थांगासिनो दङ गोदान बोसोरावनो जोंहा गासै 1,200 प्राइमारि टेट टिचार जों रिक्रुट खालामनो थांगासिनो दङ SIU मोनखाबाय 1,200 गासै जोंहा फोरोंगिरिफ्रा जायफोर टेट पास जानाय बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दं बेनि उनावनो आपार प्राइमारिनि थाखाय आरो SIUआ एप्रुभेल मोननो थांगासिनो दङ थाबैनो जोङो मिजिंथियो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो आरो आपार प्राइमारिनि थाखायबो प्राय 1,500 जोंनि लाइमोनफोरा जायफोर टेट पास जादों बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ लोगोसे जोंनि जे सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड आगोलाव आयेन गैयामोन बे दा आयेन जाबाय आसाम गभर्नमेन्टआ बेखौहाय आयेन हिसाबै पास खालामबाय BTC निफ्राय हरनानै बेखौ आसाम केबिनेटआ एप्रुभ खालामबाय दा बियो गभर्नरनि मोनसे एसेन्ट मोननो थांगासिनो दङ